खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों। रिंखां ब्रह्मखौ बुथारनायनि दायाव बिफा श्रीमल ब्रह्मखौ पुलिसा खाबाय। थांनाय 13 सेप्तेम्बर खालि बाक्सा जिल्लायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय रिंखां ब्रह्मनि दायनिगिरिया सोराङाव फैबाय। रिपर्टनि बादिब्ला मबाइल फनाव सम बारहोनायनि थाखाय गावनि फिसाजोखौनो गोदोनायाव जोखोम खालामना बुथारदों बिफा श्रीमलआ। पुलिसनि सिग्रोमनायाव फिसाजोखौ बुथारनायनि सिखार जायो होनना मिथिहोदों एसिपि लामहाव दंगला। मख'नो गोनांदि थांनाय 13 सेप्तेम्बर खालि साननि समावनो जादों बे मुगैथाव जाथाया। न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै गोदोनायाव जोखोम खालामना बुथारदोंमोन श्रीमल ब्रह्मआ गावनि फिसाजो रिंखां ब्रह्मखौ। रिंखां ब्रह्मआ गावनि गुबुन लोगोफोरजों मबाइल फनाव रायज्लायगासिनो दंमोन आरो बिफानि फंसेबो बाथ्रा खोनासङाखैमोन। बेवहायनो रागा जोंखांना बिफा श्रीमलआ गोबौ हाथियारजों गोदोनायाव जोखोम खालामना बुथारदोंमोन। बाक्सा जिल्लानि एसिपि लामहाव दंगला फोरमायनाय बादिब्ला जाथायनि सायाव श्रीमल ब्रह्मआ पुलिसनि सिग्रोमनायाव गासै आन्दो खोथाखौ सोराङाव लाबोदों। ओरैहाय फिसाजोखौ बुथारनायनि दाय होना बिफाखौ पुलिसा हमना लांनायनि उनाव 1 नं सनापुर गामिनि मानसिफ्रा रागा जोंखांदों। नंखाय दाय जाबसिनना बिफाखौ पुलिसा हमदों होनना अजद होदों गामिनि मानसिफोरा आरो बुथारनायनि सिखार जानो पुलिसा नारसिनदों होनना अजद होबावदों गामिनि मानसिफोरा आरो बे सानखालि बिफाया गामियाव हाजिरासो मावदों होनना दाबि खालामबावदों।